गिबि गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननाय दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंजोबगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारी। थारै बबे समनिफ्राय लक्ष्मी फुजाखौ सुबुं माहारिया फुजिनो लाबोदों बेखौ थारै बुंनाया एसेबां गोरलै नङा। नाथाय देग्लाय मैयाव जालांनाय मा लक्ष्मीनि खालारा मोनसे जोबोद सोमोनांथाव खालाराव गोग्लैदों। बेयो थारैनो थार, मानोना मैया लक्ष्मी फुजानि समावनो थामहिनबा हरनि 11:36 चन्द्र ग्रहणाबो बे फुजायाव गोग्लैनो मोन्दों, जायनि थाखाय ज्योतिषी बिथांमोना बेखौ लानानै बुंदों दि हरनि 1:24 फुरा चन्द्र ग्रहणा आबुं महर लादोंमोन आरो बेयो लासैनो जोबनानै हरनि 2:23 जोबहैदों होननानै बिथांमोना सुलुंनि गेजेरजों रोखा फोरमायो। भारत हादरा मुलुगनि साखाथियाव जुदिव हरखाब बायदि बायदि बिथिंफोरखौ लानानै मुलुगखौ सिनायथि मोनदोंब्लाबो नाथाय बे हादोराव खायसे सुबुंनि आखल आखुनि थाखायनो बे हादरा दिनैसिमबो करापसन फ्रि हादोर जेरै डेनमार्क, फिनलेन्ड, निउजिलेन्ड, नरवे, सिंगापुर आरो स्वीडेन बायदि हादोरफोरनि साखाथियाव गावनि गन्थंखौ दिन्थिनो हायो। एसे बिबांनिब्लाबो खम खालामनो थाखाय भारतआ मुलुगनि 180 हादोराव 85 नम्बराव थानायखाय एसे बिबांनिब्लाबो खम खालामनो थाखाय मैया आसाम पुलिस बिफाननि डिजिपि जिपि सिं बिथाङा गासै आसामनि सुबुंफोरनि खाथियाव मोननैसो फन नम्बर बेखेवना होदों आरो हायोब्ला बेफोर नम्बरखौ नोंथाङाबो मबाइलाव नङाब्ला डायरियाव लिरना लानानै जायखिजाया सरकारनि अफिसफोराव खामानि मावनो थाङोब्ला बैफोर खामानिनि मुङाव सोरबाफोर रां बियोब्ला गोख्रै नैबे जिपि सिं बिथाङा बेखेवना होनाय नम्बराव फन खालामना नङाब्ला WhatsAppआव फोरमायहरनानैब्लाबो खौरां हरनो थाखाय खावलायहरदों आरो फारि बेफोर नम्बरफोरखौ आं नैबे स्क्रिनशटआव होनाय 6026901243 लोगोसे टल फ्रि नाम्बार 180034533767 आरो कन्ट्रोल रुमनि नम्बरा जादों 0361246295 आरो डिजिपि बिथांनि नम्बरा जादों 6026903481 जों लोगोसे 6026903483। मैया खैराबारि समबाय समितियाव सानै समबाय बिफाननि लांदां जानानै थानाय मासिनि थाखाय सोलिबाय थानाय 2023 मायथाइनि सेप्तेम्बरनि 25 खालार खालि फोसावनाय लेखा अलरेडि इन्टारभिउ आरो रिजाल्टआ ओंखारलांबाय। नाथाय जेब्ला जायफोर इन्टारभिउआव जनानै फेल जानायनि बिजाथिफोरा खैराबारि एबसु अफिसाव बे इन्टारभिउनि रिजाल्टआव इलिगेल जादों होनना कमप्लेन होफैयो, अब्ला खैराबारि आन्चलिक एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना बे खैराबारि समबाय समितिनि तालाखौ बन्द खालामहैयो आरो बेवहाय बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि बे इन्टारभिउ थारैनो क्राइटेरियाखौ फल' खालामाब्लासिनो बे समबाय समितियावनो अलरेडि खामानि मावबाय थानाय 54 बैसोनि अपूर्ब मित्र आरो जेराव बिकम पास नांगौ बेवहाय हायार सेकेन्डारि पास जानाय सुसि बर' बिथांमोनखौनो उथ्रिसार होनाया थारै टटेलि इलिगेल होनना फोरमायो। मानोना 54 बैसोआ क्राइटेरियानि जेरै बाहेराव बिकम नांगौ हायार सेकेन्डारिखौ पास खालामना होनाया थारैनो इलिगेल जादों होनना जेब्लासिम बेनि थार बिजिरनायखौ मोना अब्लासिम खैराबारि समबाय समितिनि तालाखौबो खुलिना होआ होननानै खैराबारि आन्चलिक एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। बावैसो साननिफ्राय आल्फा सादिन दं जिउ फोजोबनाय साजा होनाया सोराङाव सानफा एफा बांबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बावैसो साननि सिगाङाव बर्नालि आरो लासै बिथांमोनखौ आथोनारि सोमोन्दोनि फोरमान मोननानै जिउ जोबजासिम साजा होनाय जाथाया आसामनि सुबुंफोरनि गोसोनिफ्राय गोमोरलाङै समावनो फिन मैया सासे पाठशालानि बिभागर कलिता मुंनि सासे आल्फाखौ गावथारनाय बाथ्राखौ गावनि लोगो केम्पनिफ्राय खारखोमानाय फैनाय केदारआ खिन्थाना होफैयो होनना बिभागर कलितानि बिफाया खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामना होयो। बिथाङा फोरमायना होनाय बायदिब्ला बिथांनि फिसाज्ला बिभागर कलिताया जानाय आदारनि आंखालाव केम्पनिफ्राय खारखोमाना फैनो नागिरदोंमोन आरो बिथांखौ गावसोरनिनो गोजौ थाखोनि लोगोआ प्राय बोसोरसे खावसेनि आगोलावनो गावथारनानै हायाव फबनानै दोननाय जादों होननाबो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामना होयो। आरो गावनि फिसाज्लानि गासै 4 लोगोफ्रा लामायाव 7-10 सान हाग्रा गेजेर गेजेर थालिर दंफां जानानैब्लाबो फैनानै लामायाव सासे थैबोदोंमोन आरो रैखा मोननाय 3आ अरुणाचल पुलिसनि आखायाव सारेन्डार खालामनानैब्लाबो जेल जानानै न'आव सफैदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। आरो बेजों लोगोसे बिभागर कलितानि बिफाया गावनि फिसाज्लाखौ मानो जिउ जोबजासिम साजा होखो बेनि रोखा फोरमानखौ होनांगौ होनना मोनसे सेटेलाइट चेनेलनि गेजेरजों आल्फानि गाहाय परेश बरुवा बिथांनिसिम सोंलु दैखांनायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा नुनो मोनो। थारै खायसे थार बाथ्राखौ एरखेवना लानो सानब्लाबो बियो सानसेब्लाबो ओंखारो, बियो थार। बेनि फोरमानखौ होदों बुहुमनि मादाव भारतखौ 3थि रांखान्थियारि गाहाय हादोर खालामनो सानग्रा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि गावनिनो जोनोम रायजो गुजरातनि सुरातआव थांनाय सनिबारै मोनसे गिलुबालु जाथाया रांखान्थिनि आंखालाव जानानै थाङो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गासै 7 सुबुं गोनां नखरसेया सुरात सिद्धेश्वर एपार्टमेन्टआव गोबां साननिफ्राय रांखान्थिनि गोब्राब जेंनायाव गोग्लैदोंमोन आरो बे जेंनाखौ सहायनो हायैयाव जोबथायाव नखरनि बिगोमा जाय सासे सरासनस्रा बेपार फालांगि खालामनानै सालायग्रा बिथाङा गावनि बिमा बिसि 6 बोसोर बैसोनि सासे फिसाज्ला आरो 2 10 आरो 13 बोसोर बैसोनि फिसाजोफोरखौ गिबियाव बिस दौनानै बुथारो आरो गाव गांसे सुसाइड नटआव बेफोर गासै बाथ्रा
बाथ्राफोरखौ लिरनानै गावबो दौलें लागायनानै थैनाय बाथ्राया ओनसोलनि सुबुंफोरखौ समखिखांहोयो लोगोसे बे गिलु बालु जाथायखौ गुजरात पुलिसा गोथौयै नायबिजिरगासिनो दं होननानैबो DCP RP बराद बिथाङा PTI सुलुंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। बेराफारसेथिं उत्तर प्रदेशनि आलिगड़नि सासे रिक्सा ड्राइभारा रांखान्थिनि आंखालाव गावनि सोमोन्दोनिफ्राय 50,000 रां दाहार लानानै फैदोंमोन, नाथाय बे रांखौ हरनो हायैनि थाखाय बिथाङा गोबां रायजादोंमोन। जोबथायाव बिथाङा जेथिंबो राहा गोथे जानानै गावनि 10 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ फाननो थाखाय गोदोनायाव गांसे गावनि फिसाज्लाखौ फानगोन होनना लिरनाय बेनारखौ लाना बिसिजों लोगोसे जनानै कास्टमार नेबाय थानाय सावगारिया समाजारि आरो खौरां बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ जोङो नुनो मोनो। मोनसे दुखुनांथाव रादाब, थारै मुलुगनि मायाखौ हमनो हाजोबनाय गोहो इसोरा सुबुं माहारिनो थारैनो होजोबाखै जानांगौ। नङाब्ला मुलुगनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादोराव सासे भकतपारानि 37 बोसोर बैसोनि खगेन बर'नि साखाथियाव आय होनाय रावबो गैयैया थारै साननो गोनां बाथ्रा। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा प्राय 20 बोसोरनि सिगांनिफ्रायनो गुवाहाटीयाव रिक्सा सालायनो होननानै ओंखारलांदोंमोन, नाथाय रांखान्थिनि उन उन खारै खारै गावनि जिउनि बयनिख्रुइबो गेदेरसिन हाथियार रिक्सानि सायाव हारसिङैनो अराय समनि थाखाय बिथाङा स्रियै उन्दुलाङो आरो जोबथायाव बिथांनि अराय समनि उन्दुलांनाय बे देहाखौ गुवाहाटीनि भुतनाथ गोथैसालियाव लानानै फैयो होननानैबो सुलुङाव फोरमायो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, थारै खगेन बर'नि सावगारिया जेरैबायदि सोमोनांथाव, थिग बेबायदिनो बिथांनि सावगारिनिफ्राय जोङो गोबां साननो गोनां आरो सोलोंनो गोनां दं होननाबो आं सानो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला आरो दिनैसिमबो आंनि रादाबखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।